बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ उत्तर प्रदेशआव मोनसे गिथावना जाथाय। साब्रै उन्दै गथ'फोरा टफि जानानै जिउ गोमायो। बे जाथाया उत्तर प्रदेशनि कुशीनगराव जायो। थैनाय उन्दै गथ'फोरखौ 5 बोसोरनि मनजन, 3 बोसोरनि स्वीटी, 2 बोसोरनि समर आरो 5 बोसोरनि अरुण होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मनजन, स्वीटी आरो समरा नखरसेनिनो बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो अरुणा न' खाथिनि। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दिलीप नगर गामिनि मुखिया दिबिया मोनबा टफि गोनां प्लास्टिक बेग आरो माखासे खुस्रा फैसाफोरखौ फुंनि समाव न' सिबनायाव मोनो। बेफोर टफिफोरखौ मुखिया दिबिया गावनि 3 फिसौफोर आरो सासे न' खाथिनि गथ'नो राननानै होयो। उन्दै गथ'फोरा टफिखौ जानायनि उनाव हुस गैयै जालाङो। बिनि उनाव गथ'फोरखौ जिल्लानि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। बे जाथायनि सायाव इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो गोख्रों नायबिजिरनो थाखाय बिथोन होयो। मख'नो गोनांदि साब्रै गथ'फोरनो टफिखौ राननानै होनायनि उनाव मोनसेल' आग्लायनाय टफिखौ फरेनसिक आनजादनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। सरकारि साख्रिआवलाफोरनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि वार्निं। दानिफ्राय सरकारि साख्रिआवलाफोरा सासपेन्डजों मोगा-मोगि एबा सासपेन्ड खालामजागोन जुदि बिथांमोना गनायथि लायालासे साख्रि थिसनजानाय जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांब्ला। दानिफ्राय सरकारि साख्रिआवलाफोरा साख्रि थिसनजानाय जिल्लाखौ नागारनायनि सिगां जिल्ला बेंगिरिनि गनायथि लानांगोन होनना रोखा बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। मैया बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुमा जानो गोनां जायगायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसाम माइन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांमोना नायगिदिंहैदों। नायगिदिंहैनानै बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बिटिसिनि गामि दानख'नायनि हेंथायै बिजिरसालियाव पिआइएल होनायनि सायाव फिनजाथाय होनानै बिटिआरनि गाहाय बिथाङा बुङोदि बिथांमोना बिटिसिनिफ्राय गामि दानख'लांनायल' जागोन होननानै अजद दैखांनाया बेखौ बिथांमोना ओरैनो फोसावदों। राजखान्थिनि माखासे खैसार सादों। बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरदों। आङो सासे सागानगिरि हिसाबै बुंनो नागिरदों जि कुनु बर' गामिखौ दाननाय बिटिआर सुक्तियाव गैया। मोनसेबो बर' गामि दाननो होनाय जानाय नङा। बियो गामि दाननायनि सुक्ति नङा, गामि सोनायसो। नाथाय गुबुन हारिफ्रा केस होनानै दावराव दावसि खालामनानै अलखदाव खोख्लैनो नागिरो। बे सिमा ओनसोलनि मोनसे मोननै गामिखौ दानथावनो हायो। 50-50 जादों। बै गुबुन हारिनि गामिफोरखौ दानना हरनायसो बे सुक्तिया जादों होनना। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सासे आलफा उदांनि लिंकमेनखौ हमनो हादों। मोनसे स्रोद सोलोंनि बिथाजों संदाननानै पुलिसनि मोनसे हानजाया बाक्सा जिल्ला मुसलपुराव आलफानि लिंकमेनखौ हमनो हायो। हमजानाय आलफानि लिंकमेनखौ बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिलखुथि गामिनि थागिबि बिरेन दासनि फिसाज्ला लासित सरनिया होनना सिनायथिनाय जादों। लासित सरनियाया थांनाय माखासे समनिफ्रायनो आलफा उदाङाव हाबफैनो कल खालामनायनि फोरमानफोर मोननो हादों होनना पुलिसा फोरमायो। मणिपुराव सासे सिख्लाखौ मोजां मोननाय सेंग्राया बुथारनायनि न्याय नागिरना धरना होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 20 मार्च खालि 28 बोसोर बैसोनि खांबेंबाम अशकआ गावनि गोसो थोनाय सिख्लाखौ लांखारनानै गावथारो। गावथारजानाय सिख्लाखौ 22 बोसोर बैसोनि निंथौजाम लानथयबे होनना सिनायथिनाय जादों। बे जाथाया इम्फाल इस्ट जिल्ला खाथिनि यानगें पकपे ओनसोलाव जायो। गावथारग्रा सेंग्राया सिख्लाखौ इथा सावग्रा फाटियाव लांनानै खर'आव गुलि गावो। सिख्लाखौ गुलि गावनाय पिस्तलखौ पुलिसा बोखांनो हायो आरो सेंग्रानि हेंथायै पुलिसा एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिसिनि गामि दानख'नायनि हेंथायै बिजिरसालियाव पिआइएल होनायनि सायाव आसाम माइन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांनि फिनजाथाय। बिथाङा बुङोदि बिटिआर गोरोबथानि सायाव साफा सानै सुबुङा जुदि बिनि हेंथायै बिजिरसालियाव केस होयो अब्ला बियो जाथिनाङैनो गोहोम गोग्लैयो। बे गोहोमा मोजांनि थाखायबो आरो गाज्रिनि थाखायबो जानो हागौ। बेफोर बाथ्राफोरखौ बर'नि गेजेराव सावरायलायनानैनो फोजोबनो हानाय बाथ्रा। बेखौ बिजिरसालियाव माब्लाबाबो जों लुबैनाय बायदि जाया। केस होग्रा बिथांमोननि मथेबो माब्लाबाबो जाया। मानोना जोंनि आंगो बिदा फंबायनिख्रुइ बिजिरसालिनि जाज उखिला माब्लाबाबो देरसिन जानो हाया। बर' हारिनि जेंनाखौ बर'आसो बुजिगौ आरो बर'जों बर' गावनि जेंनाखौ सुस्रांनानै लानांगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।